16টা বিভাগ ডিসি সকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিলে যোৱাকালি আমি ডিসি সকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছো যে এতিয়াৰ পৰা ডিসি সকলে বিটিসিৰ কামকাজ নাচায় মই বিপিএফ देरहानाय लोगो लोगोनो आसाम सरकारा लांनाय 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिननांबाय नामा हाग्रामा महिलारिनो बा बिटिसिआव नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलां आरोना अब्लानो बुजि मोनगोन दिनै मामाया मा बुंफिननो गोनां जाखो दिनै आरोना बेजोंनो लोगोसे मा होनो बे समायखिरा लानाय हाबाफारियावहाय इउपिपिएल नि गोबां दैदेनगिरिफ्राबो दिनै बेयाव बाहागो लादों आरो खौसे हारिनि खौसेथिखौ दिनै बिथांमोना दिन्थिदों जे अपोजिशन बाबो ना जेने पलिटिक्सआव अपोजिशन जानो हागौ नाथायब्ला जों हारि हिसाबै मोनसे खौसे आरो जों बयबो जौगालांनांगौ ना खौसे हेफाजाब होज्लायनानै दिनै नोंथांमोना बयबो नुखादों आरो गोबाङानो मिथिदोंबो जानो हागौ दिनै बिटिसि नि समायखिरा लानाय हाग्रामा महिलारिया चिफ हिसाबै समायखिरा लाबाय लोगोसे डिपुटि चिफआव रिहन दैमारि सार आरो बेजोंनो लोगोसे 9सा इएम बेबादि बिबान होनाय जाबाय थ' बेबादि आरोना दिनै जालांबाय बेजोंनो लोगोसे माखासे गोबां जाथायफोरबो जादों दिनै जायनिखि समायखिरा लानायनि थाखाय मोनसे गेट बानायनाय जादोंमोन ना गेट जाय गेटआ दिनै गोबां अखा हानायनि गेजेरजों बायदों आरोना बे गेटआ नोंथांमोना भिडिअ नायना लानो हागोन बे गेटआ बायदों अभारलड जानायनि गेजेरजों बायदों जानो हागौ अखा दै सिनानै थ' बे गेटखौ लानानै गोबां बाथ्रा दान्थेलायबाय आरोना बिटिसिआव हाबनाय गेटखौ मानो होथेदों होननानै इउपिपिएल निफ्राय गोबां अजद होबाय अयनाय खालामनाय जादों होननानै प्रकाश बसुमतारी बिथांमोना बे टेम्परारि गेटखौनो होनायनि थाखाय जोबोद सोंखारिदों आरोना बिपिएफखौसो सोंखारिदों नाथाय बेबादि मोनसे प्रग्रामाव जेरावबाबो गेट होनो गोनां जाखायो आरोना टेम्परारि गेट सानसेनि थाखाय जुदि हाबाफारि लायोब्ला ना सोरबाबा गावनि हाबा खुङोब्ला बे हाबायावबो बेफोरबायदि गेटखौ बानायनो गोनां जायो नाथाय बे गेटखौ नोंनि गावनि न'नि पार्मानेन्ट गेटनि सिङाव बानायनाय जाया बेखौ रावबो बाहेरावनो बानायखायो आरोना अबयसे बिथांमोना पलिटिक्स इस्युखौ लानानै सोंखारिनो थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बेजोंनो लोगोसे बिटिसि निफ्राय आसाम सरकारा लांनाय 16टा डिपार्टमेन्ट बेखौ दिनै हरफिनबाय हेमन्त मामाया गावनि खुगाजों बुंदों माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासंलांदो बे समावहाय आरो बे समायखिरा लानाया मोजाङै जानानै थांबाय बोथोरा जोबोद अखा गाज्रिब्लाबो गोबाङा नुखादों जानो हागौ लोगोफोर भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै आरोना जि भिडिअ क्लिप एसे दङ नोंथांमोना नायलांदो बोरैहाय गेट बायनाय आरो मामाया मा बुंदों ना थ' नायलांदो बिदिब्ला I now call upon Honorable Sri Rihan Deimari, Deputy Chief Executive Member Designate, to take oath of office and secrecy as Deputy Chief Executive Member of Bodoland Territorial Council. आं रिहन दैमारि अबंगसायनि मुङाव समायखिरा लानानै बुङो आङो संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजितनि राहा बायदियै सुबुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायालासेनो गिनाय गैयाजासे आंनि हाबाखौ मावलांगोन आं रिहन दैमारि अबंगसायनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंस्लायै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। ষোল্লটা বিভাগ ডিসি সকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিলে
যোৱাকালি আমি ডিচি সকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছোঁ যে এতিয়াৰ পৰা ডিচি সকলে বিটিচিৰ কাম কাজ নাচায় মই गे नाम बायबाय नै अखाजों बारजों होथेनायनि दावराव जादोंमोन ओंखाम बायबाय ना मा जाखो गारिया फासिबावबायसो माथो अखाजों बायबाय आरोखि नै जियानो जाया दिनैसो नुबाय बरिया जादों बानायनाया गेना टिभिनो मिनगेना बायो ना मारा फाग्ला फाग्ला